जों जे चिनि हा दंमानि चिनि मुकुमु कालचार दंमानि आबोनो जोंनो सेरितलां थांमानि आबोनो जोंनो फिरगुरु दिनो जों सानो ताबो बोरै र निनि ब्लक लेभेल साब जोनाल लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल जखन दं होननाय आं ग्रेटर डिपार्टमेन्टनि अमो किसा जरा नायना किसा सावन ग्रेटर डिपार्टमेन्ट बुइनर न सोंनाय नों बोरै लिडार होनखाय नर सोंनाय नर कि बांलादेश हारा नर खागे नाय मानबा आसामनि नर खादा खागे नाय मानबा मेघालय हादा खागे नाय मानबा नै नर सोंनाय सोंजानाय आपन नर बाहाय आन्सार नाय नरक आबोनो सादी जों हानो खागे नाना कक साया जों सिनि कालचार सिनि आइडेन्टिटी आबोनो जों कायसा जागाव खायना बगे जों ग्रेटर डिपार्टमेन्ट सानु आबातामो एकटा एग्जाम्पल ननो सावन नरवेओ सामी बररक हुनि दङ सामी SAMI सामी नर गुगल पर नायमान आ सामी बररक बरक एक जरा फाइका बरक आं सामी हुनि साइमालिया तामनो बागै बरक माइनरिटी नै बर आसा साथक पिटक खायजागै बर निजिनि आइडेन्टिटी न सानसुद बर किरिजाका ठीक आ जरावनो बरक किरिजामनि यागलो बर बुइनि दफारो बा काजानो सुरुंखा जे जरा बर बुइनि दफा बा कायजाखा हगानो बन कालचार ट्र कमा खामाने बन हा कमाय थां तंका शेष मेसो 200 जना सामी बररक जे जागाव बन आ जागाव दुमुर बान थेमा हायके थेना हनि नायफुरखायनो बर लामा अंखका साब अंखका बोरि चला मिलुइ बर अंखका बन कालचारनि कग्न रुसाबै जेमन चिनि जादु कलेजा रुसामा हाय आबनो रुसाबै बन ड्रेस न कानै बर अंखनो सुरु खायखा जेफ्रु बर अंखरो आ जराखायनो सारा वर्ल्ड इंटरनेशनल बरना अटेंशन मानाखा नामन यागलो तिनि बर थानि सामी पार्लियामेंट हरि दङ नरवे नि बिसिङो न बरनि ताइसे सामी रंनि बागै बरनि पार्लियामेंट दङ सामी र बर बर दं बर पाँचटा देश दङ पाँचटा कान्ट्री दङ बर दं रासिया दङ फिनल्यान्ड दङ स्वीडेन दङ नरवे दङ आइल्यान्ड दङ बर जब तुमसे बिसिङ नियर अबाउट 80,000 सामी रं काकै नरवे दङ आं 2019 नरवे आल्टा 6 मास हर 6 मास साल आ जागा थाङै 2 weeks थाङै मा दङैख्या आ जागाव वर्ल्ड इंडिजिनस माने वर्ल्ड काउंसिल ऑफ इंडिजिनस पीपल दङ सामी दङ आ जागाव नुखा आं बर बाहाय के बंनै सामी लैंड बन सामी पार्लियामेंट बर चालु बर कामखाय जे रासिया फिनलैंड स्वीडेन नगो जे तंनाय बर जे नरवे जे सामी तंनाय बर आहायके बन आइडेंटिटी दङ बन आहायके बन रिकग्निशन दङ बन आहायके बन कल्चर बर नारगि दङ आ जागाव स्वीडेन गवर्नमेंट किबा फिनलैंड गवर्नमेंट बर न हनमाया जे नों सामी बर नों आनि अ देश बर गे हनै बर आ जागा देश दङ हायपानो बन सामीनि आइडेंटिटी कायसा आ कायसा साबो कंट्रोल खाय सामी पार्लियामेंट अ पार्लियामेंट अ बडी सनाव बिन ककबाइन बकक साव बिन ककबाइन ब फुरगो बिन ककबाइन ब पार्लियामेंट चलियो आबन बागैनो वर्ल्ड क्लास एग्जांपल तिनि सेल्फ डिटरमिनेशन कक साना थाकाकै सामी पार्लियामेंट आहाय ठीक अब आहायके न तिनि चिनि ग्रेटर डिपार्टमेंट जों तिनि सानो बुबागर नाहारमानि ग्रेटर डिपार्टमेंट माननानै होनै जे नाहारमानि आबो कुबैन मानाय आबो इमान थांला आबो मुख थांनाय सालसाल सालसा बायके मुख थांनाय जे फ्रुनि कालचार न नारनाय आफ्रुनो जे बरक नि दफानो बागै सिया जे बुबागर एगेन्स्ट साइड थांनाय जे तिनि रिगना सामथे कानो रिसार्च हरै जे साइड थांनानै एगेन्स्ट कक साइड थांनाय आ दफारो तरक तरका बरक फायै निजिनि दफानो बमा हामजानाय
dino जों Greater Parliament manai abon bagino norok saimandi culturally जों kaisa identity nangnai socially जों kaisa identity nangnai economically kaisa जों identity nangnai abon bagino chini fight and just political fight chini fight hingakai political right based fight our political right based fight hingtamo socio economic cultural and political right abono se soba khai tong tabu soba khai mani जों कुनो कताल खायो जों केबोनो दाबि खायमाया जों जे चिनि हा दं माने चिनि मुकुमु कालचार दं माने आबोनो जोंनो सेरि तलां थां माने आबोनो से जोंनो फिरगुरु देने जों सानो ताबु आबोनो से फिरगुरु देने जों सानो आबोन बागैनो चिनोमो within the framework of law nothing abo law ni bairo ongmi thaya tini जों चिन अखरा दङ जों 6 schedule सानमा हंगाखाय आगे कन्स्टिट्यूशन सुजाक तंगबा जे अमति द फाराव 6 schedule सानि मानो होनै जे फ्रु आइन सलाम जागो आफु से बतिनि एग्जिस्टेंस नावले आबन बागैनो तिनि जेसिनि सान माने ठीक আছে बुइ हुन मानो आइनो सुजाक करे गुनिं थु तमखाय आबो चिनि राइट जों सानानो जों जेफ्रु सानि मानो आफुनो ब आइनो सुजाक नाय आबो से चिनि चैलेंज आबो से चिनि चैलेंज आबन बागैनो बुखुरक आं नरनबो मा कयो नरनो बेस्ट लीडरशिप खालामनाय हिकाखै नरनो कन्फिडेंट मा दंनाय